खुलुमबाय। गिबियावनो दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम आंनि अननाय, खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं गिबियावनो बावहरदों। दावहारु गयारी बिथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लायोदि गाबोन 25 नभेम्बराव क'क्राझार जिल्लानि गोदान फ्लाइअभार खाथियाव आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै मोनसे गेदेरथार सुबुं गौमानि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया गाबोन फुंनि 10 रिंगानिफ्राय जागोन। दा जों खौरां मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव दाब दाब जायगानिफ्राय गोबां बर' सुबुंफोरा लैहोर लैहोरै बाहागो लाहैनो थाखाय थियारि जादों। दा बे हाबाफारियाव बाहागो लाहैगोनाव गोबां बर' रायजो राजाफोरा बास गारि लांगोन, सोरबा बाइकजों थांगोन। दा बे थांनाय समाव जाहाथे मोजाङैनो मोजां जोथोन लानानै हाबाफारियाव सहैयो आरो हाबाफारियाव सहैनानै हाबाफारिखौ जेन मोगथां महर जाफुंसार होनानै जेन न'सिम फैफिननो हायो, मोजाङैनो मोजां जोथोन लानानै फैफिननो हायो। आं बेखौनो आफा अबंलावरिनि सेराव आर'ज गाबदों। बेखौ फोरमायनायनि जाहोना बेनोदि गाबोन गोबां रायजो राजाफोरा थांगोनलाय, गोबां लामा सामाफोराव गारि मटरनि होंगो दोंगो जागोन। दा बेखायनो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा जाय बिथांमोना बाहागो लाहैगोन, गावबा गावनो मोजाङै जोथोन लानानै जों हाबाफारियाव बाहागो लाहैनो हायो। आरो जायफोरा बाइकजों थांगोन बिथांमोनाबो बाइकखौ मोजाङै मोजां सालायलांनो हायो। हाखु दाखु खालामालासिनो मोजाङैनो मोजां लासै लासै थांनानै हाबाफारियाव जेन बाहागो लाहैनो हायो, आं बेखौनो खावलायदों। आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनाया सोरबा सासे सानै लिडारनि थांखि नङा। आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनाया साफ्रोमबो बर' सुबुंजों सोमोन्दो गोनां। दा बेखायनो बे आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि जे हाबाफारि लादों, बे हाबाफारियाव जोंनि साफ्रोमबो सुबुङानो बाहागो लाहैनो नांगोन। जायफोर बिथांमोना इउनिभारसिटियाव फरायबाय दङ, जायफोर बिथांमोना कलेजाव फरायबाय दङ, बिथांमोनाबो जों गाबोननि हाबाफारियाव गावबा गावनि बेसेन गोसा समखौ सानसेनि थाखाय दोनथ'नानैब्लाबो जेन बाहागो लाहैनो हायो। आरो लोगोसेनो जोंनि बर' दैदेनगिरिफ्राबो हाबाफारियाव बाहागो लाहैनानै जोंनि खौसेथिखौ जोङो दिन्थिनानै जोंनि जि थांखि, आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि थांखि, बे थांखिखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय खेबसेनि थाखाय जोङो जयै सोमावसारनायाव जेन बाहागो लाहैनो हायो, आं बेखौनो आंनिफ्राय गुरै खावलायदों। जोबथारनायाव फिन आंनि अननाय, खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे आं बेखौनो आसा खालामो गाबोननि जानो गोनां बे जारिमिनारि सोमावसारनायनि हाबाफारियाव साफ्रोमबो बाहागो लाहैनानै हाबाफारिखौ मोगथां महर होगोन आरो लोगोसेनो जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि थांखिया मोगथां महर मोनथारगोन, आं बेखौनो आसा खालामबाय। जै बर' हारिनि जै।